बेयाव थाबायनानै बेयाव नांफैदों गुड मर्निं लोगोफोर दिनै जोंनाव फुङावनो आरो एकदम पुरा मैथा बासिबाय थादों आरो मैया जोङो माबायाव थांदोंमोन आइएनए मार्केट दङ ना जोङो सिगाङावबो थांदोंमोन बेनिखाय भिडिअ बानायाखै आरो दिनै आइएनए मार्केटाव थांनानै जोङो मैथा लाबोबाय फ्रुट्स लाबोबाय माबा माबि स्क्वाश दङ ना बे स्क्वाशखौ जेरावबो मोना आरो अनलि बे मार्केटावनो मोनो बेनिफ्राय बे मार्केटनिफ्राय स्क्वाशबो लाबोदों जोङो बेनिफ्राय मैथाबो लाबोदों बेनिफ्राय जोङो दिल्ली हाटाव थांनानै नागालेण्ड किटचेनावबो मोजाङै अमा बेदर जाहैबाय अमा बेदरा बिराद मोजांमोन आरो मैया गोथावमोन आरो बेनिफ्राय बिदि जानानै फैबाय आरो मैया एसे फेमिलि टाइम स्पेन्ड खालामबाय बेनिखाय जेबो भिडिअ बानायासै आरो खारन आइएनए मार्केटनि जोङो भिडिअ सिगाङावबो बानायदों नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन आरो बे लिंकआवनो दङ दिल्ली हाटनिबो बानायदों दिल्ली हाटनिथ' बानायदोंनो जोङो बे प्रि बैसागो सेलेब्रेसन खालामनो थांदोंमोन ना होमबा दिल्ली हाटावनो जादोंमोन ना बेयाव भिडिअबो बानायदों जोङो दा मैथाखौ बासिबाय थादों बेखौ बासिनाय जाबा जोंहा ना लाबोखानाय दोनखायो नाजों जागोन आरो बेनिफ्राय नै जोंहा उस्तादा दैनिफ्राय गेलेनानै दा जफायदों आरो बेनिफ्राय मैया बे गोलैदोंबो हराव बिराद थाबायनो माबा खालामो आरो बे ओंखाम जाखां लोंखां जेब्ला उन्दुनायनि सिगां पुरा थाबायनो माबा ट्राय खालामो आरो बे थाबायनो रोंदोंना गोदान बेनिखाय बिराद इन्टारेस्ट मोनो थाबायनो नागिरबाय थायो बेनिफ्राय थाबायनायावनो मैया बोरैबा स्लिप खालामनानै गोलैबाय आरो बे गोलैनानै नै खोरो बाबा खिथिलाय जोंनि गाराय जानायखौ खिथिया गोलैनानै इयाव गोलैदों आरो बे स्लिप जानानै बोरैबा बिसनानि खनायाव नांहैबाय नांहैनायाव गोलैनानै बिदि जादों आरो हेलौ होनलाय हेलौ गथ'आ एकदम बिराद बोरैबा दुखु मोनबाय आरो बियो बेना एकदम मेगननि माबायावनो इयो इखेथि लाबोयोसै उन्दै गथ'फ्रा बिदिनो आरो गोरलैनो देरगोन खालामनो हानो बेखौ स्टप खालामनो हानाय नङा आरो जोङो खारन बिदि गोलैगोन बेखौ मोनगोन होननानै जोङो हमथानानैबो लाखिनो हानाय नङा नङाबा सोलोंनाय नङाना बियो जि गावनो मोजां मोनो बेखौनो खालामगोन बियो नुवाखै हारसिं बहा थाङा रावबो गैया फाय बाबा फाय इथिं फाय गथ' थाबा बे बैसागु बोथोरा नर्मेल ini oke dapat Này gaरि फैदों लांगोन नोंखौ हमनानै लोगोफोर ना एवबाय थादों बेनिफ्राय बेखौबो संनोसै बेनिफ्राय ना फार्स्टआव एवना लानोसै ना एवबाय थादों बेनिफ्राय बे स्क्वाश आलु एसे आरो सबजि बेनिफ्राय खालामनानै बिदिनो लाब्रा बैसा बानायगोन बेनिफ्राय नाया फ्राय जाबानो बे मैथाखौबो बानायनोसै आरो माबायाबो उन्दुलांबाय बे पुरा माने डिस्टार्ब खालामदोंमोन आरो बे मैया माबा जानाया इन्जुर जानाया माहाय सादों खोमा बेनिखाय माहाय डिस्टार्ब खालामदोंमोन बाट उन्दुलांबाय आरो फाइनालि दा उन्दुबाय थादों बे बेनिफ्राय हायनाया दुगैनो थांदों आं इखौ बानायना लानोसै बे दुगैनो थांबायना बेहा टाइम नांगोन ना बे फुजाबो होगोन ना बेनिफ्राय बेखौ आंनो संनोसै आरो थाब जानो मोननाय फैसा बेहासो होनोसै फार्स्टआव बेनिफ्राय खौबो होनोसै लोगोफोर बेयाव दङ सामब्राम गुफुर आरो बेनिफ्राय जिरा देनानै दोनदों आरो बेखौबो होनोसै बेयाव एबार होनोसै मैथा
दुगैबाय दुगैनानै साखि सावबाय ओमफ्राय खर' लोबदोंना ओमफ्राय दाना बिदिनो खारखुमा लाबाय एकदम मेंनाय बायदि मोनबाय मिथिं मावनानै दुगैनानै साखि सावबाय ओमफ्राय उदैयावबो जेबो मोजां बुस्थु गोलैयाखै दिनै आरो अनलि बिस्कुटल' गोलैदों ओंखायनो उखैदो आरो दा ओंख्रियाबो माने मोनहां जादोंनो बेजोंना मिस्टारा संबाय थादों आं संगोन होनदोंमोन बाट बेनो सङोनो दा जेबो नङा आं सब सायना होबायना मैथाफोरखौ जोंना माने मा होनो कुका नै हालदै होनो बावदोंनो हालदै होनोसै एसे दैखौ बारैसो होनांसिगोन दैखौ आरैसो होनानै गोदौनानै नाखौ होनोसै आरो जाबायना आरो सिखाबानो जानो हागोन आरो मामिया नान महन जादों बाबा नोंखौ आखाय लोगोफोर आं मैथाखौ टेस्ट नायबाय ना होनायनि सिगां आरो दासो ना होना फैबाय ना होनायनि सिगाङाव टेस्ट नायदोंमोन ओरैबायदि गोखै आयु आंथ' मोजांसो मोनो लोगोफोर जेसेबां गोखैबाबो जानो हायो आरो आंना प्रब्लेम गैया बि मोजां मोनोनो आरो ओंखायनो होनदों आं एवनायावनो गम मोनदों होनदों आरो बियो एवग्रोनाय लोगो लोगो माबा मा होनो बिज्ला जादों आरो अब्ला गम मोनो आरो बे एकदम बिराद गोखै जागोन होननानै आरो जोंना फिसालाया उन्दुनानै सिखारबाय ओरैनो बिसोरा एफा किउट बाच्चाया नालाय एफा मेगनाव बिदिनो जानायखाय एफा बोरैबा एकदम जोंहासो दुखु मोनदों आरो बेयाव थाबायनानै बेयाव नांफैदों आरो बेयाव बे खनायाव दङ ना बे बेडनि खनायाव बिदि बेडशिट दङमोन होनबाबो बे खनायाव नांफैदों आरो बेडशिट थाबाबो बेयाव सिङाव जेबो गाद्दा गैयाना मेट्रेस होनो हायाना बेनिखाय बेयावनो नांफैदों आरो जेबो नङा लोगोफोरना जोंबोथ' जेनेबा साइकेल फार्स्ट टाइमनि थाखाय जोङो ट्राइ खालामदोंमोन ना खथ' दंग' संग' एकदम बेलथायनानै गोलैहैदोंमोन बेफोर आरो नर्मेलसो दा बे थाबायनो सोलोंनोसो आरो खथ' साइकेल सालायनो सोलोंनांगोन ना बाबा बाइक सालायनो सोलोंनांगोन खथ' कार सालायनो सोलोंनांगोन खथ' आरो दुखम जानो दङसो बेफोर माइनर एक्सिडेन्ट आरो थेवबाबो आरो गथ' मानसि बिदि जाबा बोरैबा मोनो आरो ओंखाम मोननायनि सिगाङावनो जाना लानोसै आरो नामा बेफोर आं हस्पिटालावबो थांनांगौ आंना हस्पिटालाव थांनो डेन्टिस्टआव आरो सरि हस्पिटाला डेन्टिस्टनाव आरो ओमफ्राय बिसोर गावनो फन खालामनानै लिंहरदों आरो बेना चेकआप खालामनाया बहुत दिन जाबायना खमसे खम 7-8 मान्थसो जाबाय बै न'आव थांनायनि उनाव नभेम्बराव हाबायाव थांदोंमोन ना बिनि उनाव फैनानै नभेम्बरनि लास्टआव चेकआप खालामनायानो आरो बिदि एक्साइटेड जाबानो एक्सिडेन्ट जायो आयु नुवाखै लोगोफोर एकदम बिथिं थांबाय नै जायगा नागिर फैयो लोगोफोर जों नायनो आयु सोलायनाय थाबाय एकदम थाबायनो रोंबायना सोर हायो दा बेखौ जागोन मैथा जागोन दे दिनै ने जोंहा गियाना दिनै फार्स्ट टाइम मैथा जागोन दे जागोन दांनायजों मथल' लोगोफोरजों नायदो मैथाजों ना दाबाबो दे jangan मैथाजों ना ओमफ्राय स्क्वाश आलु भाजा बे स्क्वाशजों आलु बेखौबो जानाय बोहाय दि ना बाबा ना जाले मैथाजों जादों जोंनि बाबाया ना होबाथाय बे खम जायोना एसे गोखैया आरो एसेबां बारा गोरलैबो नङाना बे एसे बोराय बायदिसो थेवबाबो बोरायबाबोथ' आरो गोखै मोनजाबानो आरो बिदि जथेस्थ' आरो लिलियाव मैथा मोनजानाया दा लोगोफोर जानोसै आरो जोङो आं डेन्टिस्टआव थांगासिनो आरो 2टायाव एपइन्टमेन्ट दङना ओमफ्राय 10 मिनिटनि सिगां थांनांगौ आरो खाथियावनो नालाय दा 1:45 जाबाय आरो दा आं थांगासिनो आरो लोगोफोर नैबेनो डेन्टिस्टआ इमप्लेन्ट खालामदोंमोन ना बेनो आरो बिराद साफा आरो बिराद क्लिनलिनेस बिसोर मेइनटेन खालामो बिराद हाइजेनिक आरो ओरैनो फिसालाया बाहेरायावसो फैयो आरो
दा लोगोफोर जोंनि भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै आरो बारा गोलाव खालामला ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम स्टे सेफ बाय बाय लोगोफोर